ओरैनो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ जों जोबोद जोबोद साबायखर बावहरदों, जिहेथु जोंनि नैबे हाबाफारिखौ सालायनायाव दाख्लैनिफ्रायनो जोंखौ हेफाजाब होबाय थादों, फोसावना होबाय थादों, जायनि जाहोनाव दिनै गोबां रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों आरो मानाव गेदेर सानसुमैफोरा जोंखौ हेफाजाब होफैदों। दिनै जोङो जोबोदैनो खुसि। भेरगाव जिल्ला बर' सावथुन बा मुलुगनि बा महरगिरि आफादनि दैदेननायाव दिनै सेथि जिथु बान्था होनाय हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो दङ। फुंनिफ्रायनो जागासिनो दङ। फुङाव जोंहा फिरफिला बिरहोनाय, बेनिफ्राय मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय, जोंनो सावराय जथुमा जानानै थांबाय। दा आरो जोंनि गेजेराव माबा सोलिबाय थादों, मेथाइ खननाय बादायलायनाय भइस अफ बड'सनि। जोबोद मोजां मोजां मेथाइ खनगिरिफ्रा मेथाइ खनगासिनो दङ, जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे जोबनायनि उनावनो जोंहा आरो जोबथायाव जोबोद मोजां गाब गोनां मोनसे हाबाफारि दङ। बेनो जाहैबाय जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला बिसानि सिङाव थानाय, अदालगुरि जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोरखौ लानानै रोजाबनाय, मोसानाय, बायदि फाव दिन्थिनाय, बेफोर हाबाफारि बा हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ। बेयो जोबोद गाब गोनां जागोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोङो बेवहाय बाहागो लानो जोङो हांख्रायदों जोंनि मिरु बिसानि आफादगिरि नेरसोन सार आरो नेहाथारि, गाहाय नेहाथारि गुरु पबित्र सार, लोगोसे फैला सार, मेन्देला सार, लोगोसे जेसास खेरखाथारि सार, बिथांमोना सफैबाय जोंनियाव। नै दिमाकुसि सफैबाय, दै फन खालामहरदोंमोन। दा बिथांमोनाबो जोंनि गेजेराव दा बाहागो लाफैगोन। जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि ओनसोलनि गासै हारि माहारि बिथांमोनखौ जों लिंदों आरो जों EM, MCLA, MLA बिथां सारमोनखौबो हांख्रायदों, बिथांमोनाबो फैगोन होननानै बुंदों। नै हाबाफारि जानाय लोगो लोगो बिथांमोना जोंनि गेजेराव फैगोन। दिनै बे बान्था होनाय हाबाफारि लागोन, मा मा बिथिंखौ नायनानै हाबाफारि? औ, बेखौथ' जोङो बान्था होनाय हाबाफारिया बेनो। दा जोंहा भइस अफ बड'स माने मेथाइ खननाय बादायलायनाय, बेयावबो जों बान्था होगोन। बेयाव जोङो सेथि, नैथि, थामथि लाखिगोन। बेनिफ्राय जायनिखि मेथाइ खनगिरिया सेथि बान्था मोनगोन, बेखौ जोङो सेन्ट्रेल बिसाया जिथु लेभेल लेंहरदों, बेखौ जों लांनाय जागोन। आरो बिथाङा जोंबो बान्था लाखिनो हायोबा बिथाङा गावखौ गायसननो हानाय सासे मेथाइ खनगिरि जानो हागोन। जों बेखौ दिनै लाबाय थादों। आरो लोगोसे जिथु फिल्म एवार्ड फेस्टिभेल जों लानाय जादों, बेवहाय जोङो जायफोरा जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोर दङ, बिथांमोना फाव खालामनानै फावखुंगुर, फावखुंग्रि, दामगिरि, बिथोनगिरि बा मोसानाय फोरोंगिरि, केमेरा पार्सन अनेक दङ, बिथांमोननो जोङो मोजांसिन जायफोरा खालामनो हादों थांनाय समफोराव, बिथांमोननो जोङो साबसिन बान्था होनायनि बेयाव हाबाफारि लादों। आरो दा बिथांमोनखौ जोङो नैबे दा दसे समनि जानो गोनां हाबाफारियाव जों बेखौ होनाय जागोन। गिबि गिबियावनो पर्टेल मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोबाय। आरो लोगोसे जिहेथु 2023 मायथाइ फैगासिनो दं, गोदान बोसोर, गोदान बोसोरनि मुङैबो आरो पबित्र बरदिन क्रिसमासनि मुङैबो साफ्रोमनोबो आसाम नाङै आरो भारत नाङै, जोंनि बिटिआर गासैनिसिमबो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरग्रोबाय। आरो दिनैनि जिथु हाबाफारि, भेरगाव जिल्ला बिसा बिथांमोननि दैदेननायाव सानसेनि हाबाफारि लानानै जारिमिनारि सेथि महरगिरिफोरनि बान्था राननाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंदों। दा बे गाजा गोमजायै खुंफुंनायनि आराव आं सानदों आफादगिरि, नेहाथारिनिफ्राय गासैबो महरगिरिफोर बिथांमोननि बिहोमा निस्सय थागोन। आरो लोगोसे बे ओनसोलनि भेरगाव ओनसोलनि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सानसुमैफोर, दैदेनगिरि, बिबानगिरि आरो गासैबो हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि सिबिजाथाव हारिनिनो बिथांमोना निस्सयखै बै खुंफुंनाय हाबाफारियावहाय मदद होदों आं माने फोथायनाय दं। दा बिनि गेजेरजों जों मोनसे गोदान जांख्रिथाय लाबोनो हादों बा हागोन होननानै आं सानदों जे उन्दै उन्दै फैबाय थानाय जायफोर रिंगु जामसा महरगिरि जानो लुबैनाय आरो हारिमुखौ फेहेरनायजों लोगोसे गावखौ दाफुंनो लुबैनाय, बेवहाय माखासे गोदान गोदान सोलोंसा निस्सयखै थागोन। बे गोदान गोदान सोलोंसाया रोंगौथि लानानै बिथांमोना निस्सय फैदों। गोदोआव जों जेसेबांखिनि सावथुन मुलुगावहाय खामानि मावबोदों, निस्सयखै बेफोरावहाय एफा एनैया थाबोदों। थेवब्लाबो गोदोनि खामानि मावबोनायखौबो जोङो बाख्नायनांगोन। दिनै सावथुन मुलुग होननानै बुङोबा 1985 मायथाइ सननिफ्रायनो दायना मुंनि सावथुना जुरिजेनदोंमोन बर'नि जारिमिनाव फिसार फिल्म हिसाबै। बेनिफ्रायनो मुंदांखा सावथुन आलायारन 1986 मायथाइयाव नेसनेल बान्थाबो मोन्दोंमोन। दा बिदिनो गोबां माने सावथुन, हाग्रामायाव जिनाहारि बा जिउनि सिमां, खोमसि लामा, टेक्सि ड्राइभार। दा बिदिनो गोबां सावथुन ओंखारबाय, भिडिअ सावथुनबो ओंखारबाय आरो ओमफ्राय दायो गोदान गोदान भिडिअ सावथुन, फिसार सावथुन बेबायदि ओंखारबाय आरो लोगोसे सुंद' सावथुन, जेनेबा सर्ट मुभि, बेबो ओंखारबाय। गासै जोंहा सावथुना दायो आथिखालावहाय जोंनि जिहेथु बिसानियाव हिसाब थानाय हिसाबै 600सो सावथुन दायो जानो थांगासिनो दं। आरो दा बे सावथुना थोजासे नङा, खारन थोजासे नङैनि जाहोनबो थानो हागौ। जों जुरिजेननायनिफ्राय जेरैबायदि सावथुन दिहुननायाव मोनफ्रोम बिथिंनिफ्राय जों मदद मोननो नांगौमोन, बेफोरबायदि मददखौ जों मोननो हायाखै। दुखुथिया होननानै बुंजागोन, खाफाल दाखुरा होननानै बुंजागोन। दिनैसिमबो जोंहा माने भिडिअ, माने फिल्म हलानो गैया। ओमफ्राय बर'नि बर' बिजोंखौ फेहेरनायजों लोगोसे हारिमुखौ फेहेरनो थाखाय TV centre, radio centre, FM centre, दा बिदिनो इलेक्ट्रनिक मिडियाजों फकास खालामनो, टेलिकास्ट खालामनो, ब्रडकास्ट खालामनो जोंहा बेबायदि सावथुन मुलुगाव खामानि मावनो थाखाय बिजों, मोजां रोखोमै बिजों जों मोननो हायाखै, जायनि थाखाय सावथुना दायो दिनैनि नैबे लेभेलावहाय सफैदोंब्लाबो माने आरो नांबावगौमोन, जाथ'वाखै। दा ओंखायनो फैबाय थानाय समफ्राव जों भरसा थिदों, निस्सयखै जोंनो थांनाय समफ्रावहाय जायखिजाया सरकारि माबानिफ्राय हेफाजाबनिफ्राय जों मोननो हायाखैमोनब्लाबो दा गोदान फैनाय सरकार, बिटिआर सरकारनिफ्राय एसेब्लाबो हेल्प मोनगोनखौ जों सानदों। खारन बिथांमोना खोथा होदों थांनाय बोसोरावनो जे नोंथांमोननो जोङो जिल्लायाव गंसे गंसेब्लाबो मिनि सिनेमा हल लुफुंनानै होगोन। दा बिथांमोननि थांखिया जुदि जाफुंमारोब्ला, सिनेमा हल थायोब्ला एबा टिभि सेन्टारखौ जुदि जों खमसे खम जोंनि बिटिआर ओनसोलाव हायाब्लाबो बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेल नांगौब्ला दिल्लीयाव थायो ना गुवाहाटियाव थायो थाथोंमोन, दा बुंनांगौ खोथा गैयामोन। खिन्थु बर' बिजोंनि टिभि सेन्टार जानायमोनब्लाबो जोंनि रिंगु दामसाफोरखौहाय जोङो बेवहाय फकास खालामनो गोरलै जागौमोन। आरो दा बेफोरबायदि खाबुआ जोंहा एसे थालांदों, बेफोरखौ जों मोननांगोन। आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि दिनै गोदान गोदान जाय बे हारिमुआव खामानि मावनो ओंखारदों, बिथांमोना एसे गोदोनि बायसा नङाब्लाबो, जिहेथु दायो कम्पिटिसन मुगा जाहैबाय, माने कम्पिटिसनसो जोङो, माने कम्पिटिसन खालामनानैसो जों थांनांगोन। दिनै नेसनेल लेभेलाव कम्पिट खालामनो थाखाय जोंनि माने सावथुना स्टेन्डार्ड लेभेलाव जानांगोन, स्टेटास गोनां जानांगोन। इन्टारनेसनेल लेभेलावबो जों कम्पिटिसन खालामनो थाखाय जोंनि सावथुना साफिसियेन्ट माने टेक्न'लजिजों माने आप टु डेट जानांगोन। दा बेबादि जुदि जानो हायोबा निस्सयखै जोंनि सावथुना दा जेसेबांखिनि स्टेजाव दङ, बेनिख्रुइ गोजौ थाखोआव जों थांनो हागोन आरो जोंनि जेनेरेसनफोरखौबो जों मोजां रोखोमै दाफुंनो हागोन। दिनै जों जेनेबा हलिउड, बलिउडनि खोथा बुङोब्ला जों आसामनिफ्रायबो गोबां आर्टिस्टफोरखौ जों नुनो मोनो। खिन्थु जों बर' समाजावहाय दासिमबो मुम्बाइआव थाहैनानै इस्टाब्लिस जानाय, दासिमबो माने हलिउडआवहाय थांनानै गावखौ दाफुंनाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव जारिमिनानो गैया। दा बेखायनो बेफोरबायदि परिबेगा जाहाथे फैथों, बेनि थाखायनो बिसाखौ माने 2016, सरि, 14 मायथाइयाव जों दाफुंनाय जादोंमोन। आरो बेनि थांखिया बे नङा जे दुलाराय हारिमु आफाद थानायनि इयुनावबो जे बिसाखौ जों गोदानै थांखि लानानै दाफुंदों, बे नङा। जे जोंनि माखासे सावथुन मुलुगाव आर्टिस्टफोरनि गेजेराव थानाय माखासे गेना गोरोन्थि आरो लोगोसे मावनांगौ खामानि, बेफोरखौ थोंजोङै जों मावफुंनो हानायनि थाखायनो जों बिसाखौ दायो आफाद हिसाबै दानानै खामानि मावलांदों। बिसा दानायनि उनाव बर' सावथुन मुलुग जिहेथु गोबाङानो सावथुन बानायो, दा बेखौ माने बिसाया बे सेन्सारनि बेलायावबो जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै दंबाय थायो। दासिमबो जों सेन्सार बर्डआवहाय मेम्बार हिसाबै जों लाखिनो हायाखै, बे थानो हायाखै। थ' सेन्सार बर्डआव माने स्टेटनि मोनसे बर्ड बेयो। बे बर्डआव जुदि जोंनि जायखिजाया जोंनि माहारिनिफ्राय सासे गोरों मानसिया बेयावहाय मेम्बार हिसाबै थानो हायोब्ला, बोसोरफ्रोमबो जेनेबा सेन्सर बर्डनि गेजेरजों माने नेसनेल लेंगुवेजफोरनि माबा जायो, सेन्सर जायो आरो लोगोसे बेयाव सेलेकसन जायो। बे सेलेकसनाव जोङो जोंनि मुभिफोरखौहाय साबमिसन हरनो हायो। सर्ट मुभियानो जा, लं मुभियानो जा, फिसार फिल्मानो जा बा भिडिअ फिल्मानो जा बा भिसिडियानो जा, दा मोनफ्रोमबो बिथिङाव जों हरनो हायोमोन। खिन्थु बे हरनो थाखायबो जोंहा एसे माने अभाब जाना दङ। आरो जेनेबा आरो बिथांमोना थाब थाब जोंनि फिल्मफोरावहाय साबमिसन लानो थाखाय उसुबिदा, खारन चेनेल गैया जाहैबाय। दा बेखायनो नोंथाङा सोंनाय बायदिनो जोङो थांनाय 2 बोसोरनि आगोलनो बिसाजों लोगोसेयैनो रायलायनानै दुलाराय हारिमु आफादनि दैदेननायाव जोङो सानैसो मानसि बेवहाय मेम्बार हिसाबै हरनाय जादों। दासिमबो एप्रुभेल मोनाखै। आरो बुंनाय जायो, मख'नो गोनां जे दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जुगेन्द्र। ब्रह्म, जगेस्वर ब्रह्म बिथांखौबो जोङो मेम्बार हिसाबै मोनजानो लुबैदोंमोन, जों हरदोंमोन आरो खिन्थु दासिमबो एप्रुभेल जों मोननाय जायाखै। दा बिनि माखासे सिङावहाय मायाबाफोर थानोबो हागौ, जिहेथु जोंनि माने माहारि हिसाबै, जाथि हिसाबै बेयावल' नङा, गुबुन गुबुन बिथिङावबो जोङो डिप्राइभ जानानै दङ। दिनै स्पर्टस बेलायावबो जोङो जुदिअब्ला जोंनि माने स्टेमिना थानाय गथ'फ्रानो पटेन्सियेलिटिस थानाय माने गथ'फ्रानो दिनैसिम जेनेबा मोजां रोखोमै प्लेटफर्म मोनजोबनो हायाखै। जिखिनि मोनदोंब्लाबो बे साफिसियेन्ट जायाखै आरो दा बेखायनो नैबे बेलायावबो हयथ' जों बेबादिनो माने दोनखुमानायनि थाखाय हरिजन्थ' थाबोबायनोबो हागौ। अब्लाबो जों बेखौबो गिनांगौ बा फासायनांगौनि खोथा गैया, जोंनिफ्रायबो जों जुजिनांगोन। आं बेखायनो खावलायगोन नोंथांमोननि गेजेरजों जे दिनै बिसायाल' खामानि मावनांगौ खोथा नङा, हारिमुनि बिथिङाव जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादाबो हारिमु आयदाखौ लाफानानै गोबां खामानि मावबाय थादों। बिथांमोनाबो हारिमु फेहेरनायनि बेलायावहाय आरो माखासे समयसाखौ समाधान खालामनायनि बेलायाव खामानि मावनांगोन। दुलाराय हारिमु आफादाबो मावनांगोन आरो जों बिसायाबो मावनांगोन आरो बिआरटायाबो मावनांगोन। बिआरटा माने बर' रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सियेसन बेबायदि। दा बेखायनो जों खौसेयैनो दाख्लै थांनाय 7 माने डिसेम्बरावहाय बिआरटा, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो ओमफ्राय जों बिसा खौसेयैनो जों जौथुमभाबै रायलायनाय जाबाय। जों खौसेयैनो जोङो नांगोन आरो जोंनि जिखिनि समयसा दं, समाधान खालामनांगोन। गोजोन्थों।